बियो आंनि लोगो आं बिखौ हगारनो बायो दिनैनिफ्राय BPF नि मानसि जाबाय बियो आंनि आमाय आंनि नखरनि बाय बाहागियानो बे खासिबारियाव बुंदों बिक्रम दैमारिया नैबे जोंहा आंनि आमाय थांनाय समाव बिथाङा इउपिपिएलआव होदोंमोन ना बिसिपिआव इउपिपिएलआव होदोंमोन दा ट्रेक्टराव आरो जेनेबा दा आंनि नखरनिनो बिमाय जायो बियो आंनि फरियाला बे खासिबारियावनो दङ दा आङो बेखौ दिनै नागिरफैबाय आंनि आमायखौ दा दिनै जोङो BPF नि सासे मेम्बार होननानै जोङो आंनि आमायखौ आं दिनै BPF आव जय BPF नि जय BPF नि जय आग्रा महिलारिनि जय सानफ्रोमबो BPF आव हाबफैनाया बारानिफ्राय बारा जालांनायखौ नुनो मोनदों थारैनो BPF आ हारसिंनो सरखार दानो हानायनि लामाया रोखा जानायखौ नुनो मोनबाय जय आग्रा महिलारिनि जय जिंदाबाद जिंदाबाद BTC आव BPF दोलोआ सरकाराव गैयाब्लाबो उदालगुरिनिफ्राय कक्राझारसिम हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोखौ अनसायनाया बांसिननिफ्राय बांसिन जानायखौ नुनो मोनदों नैबे जोंहा आंनि आमाय थांनाय समाव बिथाङा इउपिपिएलआव होदोंमोन ना बिसिपिआव इउपिपिएलआव होदोंमोन दा ट्रेक्टराव आरो जेनेबा दा आंनि नखरनिनो बिमाय जायो बियो आंनि फरियाला बे खासिबारियावनो दङ दा आङो बेखौ दिनै नागिरफैबाय आंनि आमायखौ दा दिनै जोङो BPF नि सासे मेम्बार होननानै जोङो आंनि आमायखौ आं दिनै BPF आव वेलकाम खालामबाय जय BPF नि जय BPF नि जय आग्रा महिलारिनि जय सोनार जय BPF नि जय बे आंनि क्लास फ्रेन्ड आंखौ गारना बे ट्रेक्टराव होदों आरो मिथिबाय बिदि जाया आं बेखौ गारगोन होनबा क्लास फ्रेन्ड नंना नङा जोङो गोदो हाइ स्कुलाव जों साइकेलजों पाम्प गैयै साइकेलजों थाङोमोन बेबायदि मानसिखौ जों दिनै गारगोन नामा गारा नङा होमबा दा आंनि आंगो लोगो बियो गोदोबो जों ज' फरायनाय दा बियो दिनै BPF आव हाबबाय आरो BPF जानाय खामानि मावगोन जय BPF